जों बनो गसै मानाय किन्तु फियाबा गथना जंगै थांका आबो आं जादा गया जखन पार्टी बरफ नमथु जतन अधिकार दंगो जों गेट टुगेदर ना बागै आबं खाय फियाबा तिनि बबागरा महाराज बदर किशोर देबबर्मा बुखा कुवार बाय तिनि बेलायखने बुखा कुवार निजी खुद आरो थांखा थाङै तिनि एज बबागरा आइकन मा बुसाखा आरो बेसिम गुसनाबो खायखा जे क्षतिपूरण नंखाखै आं बनो क्षतिपूरण नाय तै बसाका जेबो उमाय इनवल्व যদি সঠিক বমাজা খানখাই যেকোনো পার্টির ফাংতো বসাও আনি পার্টির মাজা খানখাই আং বনো সাসপেন্ড খাইনাই আসিকে বসামানি পরেও তিনি বনো দফাকে হস্টেল রেস্ট খাইমানি আবো বেলাইকে চাইয়া বেলাই কন্ডেনেবল আনি ব্যক্তিগতভাবে আং বলে চালা গিয়া তিনি বক্রকসা বুহা কোয়ার বুহা কাহাম সুন্দর সাইমানো বদতন হামজাগো বতাবক তিনি পাতিনি তরজাগে বারবার সাইটাও জাতিनि তরজাগো हार दफा तरजागो तै बतिनि खरकसा बुबागरे सेबगै जों दिनै बर' मा बुसानका आसे जे बहाका वार आसे जे बहाक गाहाम आरो प्रमाण दङ फियाबा आं लुखा जे तिनि कयजन बर' दं कयजन नेता दं जे एग्रेसिव पक सामानि आबो बेलाय चाइया जे कुनु नेता जों आनसिंमा तंलायनाय मिस आनसिं मानो अबाय गथना मानो अब सुदु वाइसेयाव गोबां माबाय गथनांखा फियाबा जोंनि जों लुखा जखन दिनै काकायन देबबर्मा सिनियर मोस्ट लिडार बनबस हिनलायखा आरो बां कन्डेम खालायखा महाराजबो कन्डेम खालायखा ओंखाय जों जत्त दिनै लाइक माइन्डेड अर्गानाइजेशन प्लास जोंनि जे राइट थिंकिं सिटिजेन जे नेताहि कक सानाय रक नेताहि गसनाय रक आबनो जों कमेन्ट खालामनो दरकार आंनि बेक्टब्रावनो आं वानसावगो जेखुनु नेता आंथु बखरसा दफानो नागिरनि खायनाय दफानो अक्रा आम लिडार होनजागो जों जेखुनु पार्टी लिडार न अमाय खायमानि आबले चाइया ताई स्पेशली जोंनि बबागरा जों बनो जनो साइमन बखानि नकफां जोंनि लिविं हिस्ट्री जोंनि आइकन जों तत साइमन किन्तु आबाहाय बर' न जों दिनै जोंहाय खायखाय आं दा अबनो सानाय आंनि पार्टी नोंफानो जोंनि पार्टी आइकन नोंफानो जेखुनु बर' जोंनि आइकन महाराष्ट्र अमाय खायखाय आं उइदिन 24 hours जेखुनु नेता आंथुं आबनो आंनि सासपेन्ड खायनाय जुदि महाराष्ट्र अमाय खस्थ दस्ते खायखाय दिनै जों प्रमाण मानखा जों आं तो साइमन भारतबर्ष आं गुरि जा सारा विश्व गुरि जा जेखुनु जाति द फावो निजिनि नेतानो निजिनि अक्रानो जों रेसपेक्ट माखायो किन्तु फियाबा जोंनि अक्रा जोंनि बबागरा सुदु नेतायाबो बतिनि बबागरा किन्तु बहाय बरनो अहाय खायमानि आं बेलाय चाजागलिया इज कन्डेनेबल जे आरो बनो हसने खायनो न जेखुनु पार्टी बरंथुं बनो दागाचा बखायनो न सासना दांथुं बनो पार्टी होते सासमे खायनांथुं तै बनो क्रिमिनल एक्टिविटीज बरगि बनो रेस्ट खायनांथुं हामबाय दुर्भाग्य बलाय बाबो चाइया तैबो आंरो सानामसुखा चिनि पार्टी एक्टिविटी बाजे फांथुं मथा फांथुं पार्टी जेफांथुं जोंनो जेबर बांलादेश दालाल ए कक सामानि अबले कन्डेनेबल अमाय कुन्दि बुक फाइमिया जों बांलादेश दालालिया जे बांलादेश दालालनि सानाय रक आबारक बालायके चाइया अबाय जे प्रनाउन्सिएसन ताखायथुं ता साथुं आं 30 बोसोर सामखाय दंगो आं जुदि 8-9 परि दंफ्रो आं चुरि खावो बांलादेश गुबे खनै आं निजाबो चुरि खावो आरो पाताले साचायखौ आं सयलकक सावो आं टेलेन्ट चाय आं साइमनो आफरो जों सिसगां हिनाय रिफ्यूजी गो बैक बांलादेश गो बैक जों हिनाय आंफोर तेसर खाय दंगो आरो बजर नसिनायखौ सागो कक जों साका एडिटेबल सागा ने बांलादेश क्लाय हिनै अपारेशन नंबर क्लायदा आबो सामु चुखा जेब्रा वास्तव सत्यन कौमा सानाय बने बगे आं साबो वास्तव रुफ्रेदि जुक्तिनि रुफ्रेदि लजिकनि रुफ्रेदि हायने कत सागै आबो चलिया वास्तव जों मावान सौनाय रियलिटी न मावान सौनाय लजिक न मावान सौनाय अ वास्तव जे कक सागांखाय आबो कुनु दिनो अंगिया जों सेन्टिमेन्ट बायाबो
आंबो सामना बो सामानो बांग्लादेश गो बेक जों सिगां हिंग्राबो सोंनाय दे बेनो सोंनाय दे आ करक सेंटिमेन्ट कक सागै बर'नि समथक बर नानाय आबो जनगण सानाय ताबो जनगण बुटवालिया everybody is allowed everybody is educated हायनो कक कटक सागै बुनि इमोशनल खालायगै इमेल इमोशनल ब्लैकमेल खालायगै हा दसन हामजोंनाय आबो मैया आं साका I have worked for 30 years for the cause of our people जेनेबा साउथां सिगां आं थांबो सिगां आं से गोबां मोसां थांगा जिनि खाकतां देबरमा ब फार्स्ट थांगो दिनाबागो ब अनेक कक साका मणिपुरति बिकार कोन थांका मणिपुर हेदल कलय थांका आं थांका साउथां दिनाबागो साउथां कक सा এই অবহেরক যত বড় সাইমিয়া হিস্ট্রি পড়াদি সাবো সামং কাহাম খাইতম बर सादि जों जे खाइ फेमानि तामक जों रियलाइज खायखा जों संविधान बिसिन्थि सांमा खायनाय इंडियन संविधान बिसिन्थि सांमा खायनाय एकॉर्डिंग कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया अनेक बर सालायो संविधान ने कक सिया खमन कक साया बरिबा आं कक सावो जे कोनो बरक मानसय कक सानांथु जे बरक जनो बांग्लादेश दालाल अब हमर साया दिनै आं नुखा जखते महाराज अंगाय थैफ्राव प्रथम सा बांग्लादेश दालान सावबर रिफ्यूजी गुबे गुबे थामा बर हिमक लायगबो सब रिफ्यूजी गुबे गबो हन रिफ्यूजी गुबे हमाखा हाकले कक सागै तामसे कक हेकरि देबा टक माना यंगला सिग्रो माहाय अबा हेक्सटरिया वास्तव में नायनेदि रेली नायनेदि गुबुयनो नायनेदि अमाके जुदि तिनि इमोशनल ब्लैकमेल खायमाने अब ब्लाय जाया आं ब्लाय दुखु नांखा आंनि पार्सनेलि आं बुयनो सामया आं बेफोर मा कापखा आं मर हर आं थांखा मर बेमालायखा आं मरस कामाने नगुय जों मा कालायखा आं अनेक दुखु नांखायसि आं बुयनो सामया आंनि व्यक्तिगत भाबे अब कन्डेनेबल ब्लाय लासिनो सिंसा आबनो जों कन्डेम मा खायनाय जे बर गुबैखे साम खायनाय गथारखे साम खायनाय अबनो जों कन्डेम मा खायनाय जे फादर अमायखन खांख्लाय ब्लाय जायांनाय जोंनि खरसा आइकन जों जोंनि बर बुबाग्रा बहार नफां द लिविंग हिस्ट्री इज लिविंग हिस्ट्री जों बर नाय सामख्लाय दङ बकरिखौ जों सामख्लायबिया बरखौ हिस्ट्री जों साइमतेबो साइमनाव महाराजनि परिबाराव गोबां मा थांगो फै दंखा गोबां मा राजा जाखा किन्तु बहाय दाबो लास्ट मोमेन्ट न जों बर बखा नाङै ब खाखा नाङै ब जाते दफानाव सामखाय दंमानि आबो जों गसै माना नाय आबो आं साबो जे बर महाराजनो हस्टेलसो खायनाय दागासबो खायनाय कक सिला सानाय आबो नागार सानांथु अकक आं खायलो आं खायनाय जत्रनो खुलुमबायखा हामबाय नाखा अकक सामानि देबर राजा अकक सामानि आबो बेलाय कन्डेनेबल आं बैलां साका बबागरा जतेनबो राजा तिब्रासानिबो राजा वानथानिबो राजा मुस्लिमनिबो राजा ख्रिस्टाननिबो राजा हिन्दुनिबो राजा बखानि सो पंखाय आबो तामसोलने देबर मादर जमाइता आबो ताम कक साइताव जे ओ कक सानाय बखा सिकन आ कक फालता साथु आबालिखे चा खनाका के नामा उल्लेख खेलिया आं जत्न साइखन रखति महाराज आं बे बेफोर बनर थांखा आं बोरै प्राय 1 घन्टा बय कक सलायखा ब एकदम आं बेसां काबि नुखा आं ओ सय सय मालिया अबहाय कक सामन जाया साबो जों मानाय दंनायसै हामबाय।